हारिनि थाखाय नांनायाव गावनि जिउखौ लानानै एसेबां मानि गिनाय दंब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय नों गोसोआव दंना सोमदोन, बै समाव नोंनि खुगाजोंनो रोखा रोखा आंनि दुखुनि समाव बुंनाय रावफोरखौ बोलोआ बोलोजों जुजिदों, नों बेखौ माब्लाबाबो दा उनफिन। मानोना जिउ आरो बोलोआ जोंनावबो दं। नारे नारे हारिनि थाखाय नांनायाव आं माब्लाबा फसयफिननो हानाय नङा। मैना, नों बेबायदि दाबुं। आंनि सोलेरा नोंजों गैयाब्लाबो आंनि जिउ आरो अननाया अरायबो नोंनि जिउआवनो दैमु जानानै बोहैबाय थागोन। मैना, नोंनि आंनि बे गथ'खौल' नों जोथोनै ला। मानोना बे गथ'आनो उनाव जोंनि सोरांनि लामाखौ दिहुनना होगोन। थाथ' मैना, आं थांनोसै। थाथ'।